खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि 44 नं गरेसर विधानसभा बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि पबित्र कुमार बर'आ बिसायख'थिनि सिगां रायजो राजाखौ मान बावदों। जेसेनो बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सफैदों एसेनो गासै दोलोनि हाबा मावनाया गोख्रोङै सोलिनायखौ नुनो मोन्दों आरो गावगावनि दोलोखौ देरहासार खालामनो थाखाय थाद'नाय गैयै फोसावदिं हाबाफारि लादों। थिग बेबादिनो 44 नं गरेसर विधानसभा बियाबाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि पबित्र कुमार बर'आ रायजो राजाखौ लोगो हमदों। नंगौ दिनै 44 नं गरेसर विधानसभा बियाबनि बिजाथि पबित्र कुमार बर' बिथाङा गंफ्रोमबो गलायाव हाबनानै सावरायनायजों लोगोसे गांफा गांफा बिहु फालिजों मान बावदों। दिनै इउपिपिएल दोलोनि बिजाथि पबित्र कुमार बर'आ खमैबो 600 निबो बांसिन गला आरो बैसोगोरा सुबुंफोरखौ महरिपारा सकआव मान बावदों। मख'नो गोनांदि दिनै बे मान बावनाय हाबाफारिजों लोगोसे बुंथिदों दि इउपिपिएल दोलोनि बिजाथि पबित्र कुमार बर'आ बे खेबाव 44 नं गरेसर विधानसभा बियाबनि रायजो राजाया जायगानि बिजाथि नागिरदों। मानोना थानाय गोलाव बोसोर गरेसर ओनसोलनि रायजो राजाया जायगानि बिजाथि एबा एमएलए मोननो हायाखै, बिनि थाखायनो बेबाराव जायगानि बिजाथि नागिरदों होननानै बुंथिदों बिजाथि पबित्र कुमार बर' बिथाङा। बेबादियै जोंनि सुक्लाय सारफां कमिटिनि ब्लक कमिटिनि बानजायनायाव दिनै महरिपारा बाजार ओनसोलाव गासै गलादारफोरनियाव जों हाबबाय। बिथांमोनजों जोङो सिनाखि जाबाय आरो बिथांमोना जोंखौ बरायनो फैनायखौ मोननानै जोबोद गोजोननाय फोरमायदों। दा जायखिजाया दिनै जिहेतु जोंहा फैगौ एप्रिल दाननि 9 अक्ट'आ सफैनायनि लामायाव ओइदिनखालि बिसायख'थिनि दिन। बे बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोनिफ्राय जोङो मोनथाम परिषदीय समष्टि गरेसर, सुक्लाय सेरफां आरो नाग्रिजुलि, बे मोनथाम परिषदीय समष्टिनि सिङाव बिधान सभा समष्टि जिहेतु जाबाय, बेयाव जोङो दिनैनि तारिखआव गिदिंनानै जिखिनि रिपर्ट, बे रिपर्ट बादियै जों देरहानायनि लामायाव। मानो होनोबा जाय केन्डिडेटआ बिजेपिनि बिथाङा तामुलपुर बिधान सभानि जायगानिसो सुबुं, आं जाबाय लकेल। जिहेतु आङो खेबनै एमएलए जाखांबाय, बेबायदि मोनसे सिनाखिया सुक्लाय सेरफाङानो जा नाग्रिजुलियानो जा गरेसराथ' आंनिनो समष्टि जाहैबाय हिसाबै सिनाय मोननाय मानसिफ्रा जेरैबायदि आंखौ बरायदों, बे बरायनाय बादियै आंनि देरहानायनि बिथिङाव खाथां होननानै बुंनो हायो आरो। दा जायखिजाया लकेल केन्डिडेटखौ नांगौ। गोदोबो जोङो अनेक खस्थ' जाबाय, भबेश कलितानि दिनावबो जोङो गावनि दोलोनि मानसि माबा होननानै होबाय हिसाबै बेबायदि खहारिखौ जों मोनाखै। लामा दालां क्लाबनिफ्राय मन्दिरनिफ्राय जथेस्थ' होनो गोनां दङ। बेबायदि खामानिफ्रा जाफुङैनि बेलायाव रायजो राजाफ्रा अजद दैखांदों आरो बेबायदि हिसाबै जोङो जिहेतु महरिपारायावबो साहित्य सभानि मोनथाम खोलोबनि जिहेतु न' लुदों इउपिपिएल दोलोनि सरकारनि दिनाव, बेबायदि मोनसे हाबाफारिया जानायनि थाखाय बिथांमोना गोजोननाय फोरमायदों। आरो गरेसर समष्टियाव जिहेतु 17 बोसोर सरकार थानायानो जा जि दोलोआनो जाया मानो नेतृत्व होबोनायाव जिहेतु खामानि होनो हायाखैमोन। जों दा इनफ्रास्ट्राक्चारनि नामाव 2 कोटि थाखा होदों। दा बेबायदि जथेस्थ' खामानि दङ, आं बेखौ गोलाव फोलावनो सानाखै। दा मोनथाम समष्टियाव थानाय जिखिनि समस्या 55टा डिपार्टमेन्टनि गेजेराव जिखिनि मोननांगौ मोनथाय पलिटिकेल राइट्स हिसाबै सरकार सालायनानै जिखिनि आदाय खालामनांगौ, बेखौ आङो नारा नाथाय जुजिगोन। गरेसराव जेरैबायदि थांनाय दिनफोराव आङो 46टा लामा बानायबाय, बेबायदिनो जोंनि नैबे महरिपारा ओनसोलनि सुक्लाय सेरफां समष्टिनि सिङाव थानाय मोनसे बाजार एरिया, मोनसे टाउन एरिया बादि बे एरियायावबो एसे फोसाबनांगौ दंबोयो। आरो बेबायदिनो नाग्रिजुलियावबो जथेस्थ' मावनांगौ खामानिफोर दङ। दा बे हिसाबै रायजोनि खहारिनि गेजेरजों देरहानायखौ खाथां होननानै आं सानना लादों। बेसेबांसो भट मोनदों? जौखोन्दोनि मोननो थांबाय थादों। जिहेतु गरेसर समष्टियाव गोबां रायजोआ खालि लकेल आरो आनलकेलनि बाथ्रा बुंदों। बिजेपिनिया जाबाय आनलकेल जाहैबाय तामुलपुरनि,
आं जाबाय लकेलनि आरो जेराव बिपिएफआ केन्डिडेट बिजाथियानो गैया आरो माने माबाया सिपिएमआ माबाया कंग्रेसआबो बिजाथि गैया दा बेनिखायनो बिथांमोननि जिथु गोसोनि लुबैनाय माने केन्डिडेट मोननो लुगैदोंमोन कंग्रेसआबो लकेल हिसाबै आरो बिपिएफआबो केन्डिडेट मोननो लुगैदोंमोन आरो बिजेपिनि केन्डिडेट मोनदोंबाबो माने बेयावबो ग्रुपिजिं जादों मिडियानि लाइनाव नायनानै नुनो मोन्दों बिथांमोननियावबो माने दाङाबाजि जालायलायदों दा बेनिखायनो बिथांमोननि दाङाबाजिनि बिथिंनिफ्राय जोङो देरहानायनि लामायाव